नोंथांमोना दिनै बिपिएफआव जइन जाबाय माबे हानजायाव दङमोन आगोल? आं बिपिएफनिनोखा जेब्ला बिटिसि सुक्ति जायो बे समनिफ्रायनो आं दिनैसिम दङ। किन्तु माखासे बिसिनि केम्पआवहाय थांनानै आं बिसिनि केम्पआव थांनानै एसे जाज खालामनाय बादि आं खालामदोंमोन आरो। थारमाने बे माब्रै होनना बुङोब्ला बिसिनि खामानि मावनायनि पलिसिया मा आरो बिसोरो माबायदि मावो आरो बिसोरो गोदान मानसिखौ माबायदि एक्सेप्ट खालामो बेफोरबायदि माखासे माबाखौहाय एसे नायहैदोंमोन आरोखि आङो। बेयाव आं नुनो मोनबाय जेबो मोजां पलिसि गैया, जेबो मोजां एकदम दायथलेस। जाय मानसियाखौ लाब्ला बे फेरेंगा सारा गावनि आगदा आखाइ आगसि आखाइ बियो दोनदों नालाय, दा सोरबायदिखौ दोनब्ला एसे गोदान मानसियाखौ रिसिभ खालामनो रोंगोन बेफोरबायदि मानसि सासेबो गैया। बे निसिमानि बाउन्डारिखौ मिथिलायै मानसिफोरसो बिनि आगदा आखाइ आगसि आखाइ जाना दङ। निसिमायाव जेसेबां भटार्स दं बेखौबो बियो सोंब्ला बियो खोन्थानो रोंनाय नङा। आं बेखौ बुंनो लुबैदों आंनि बियादै असे होनजायो। थारमाने बियो बेंथलाव सेलुनसो होयो नाफिद। दा बियो राजनितिकनि बागै जेबो नलेज गैया। बियो माखौ गोरों, बियो खानायाखौ माबायदि सिनब्ला मोजां जागोन, माबायदिला मोजां नुगोन, बिनि एक्सपिरियेन्सआ बिनि खानाय सिननायावबानो दङ। दा बेफोरबायदि मानसियाखौनो बियो आगदा आखाइ बाहायनानै दङ। ओमफ्राय बे मानसिया गावनि बिमा असेखौनो दिनैसिमबो बियो गानहोनो हायाखै। ओमफ्राय न'खराव ओरैबायदि दावराव दावसि खालामफैयो, बिमा आर'नाइ गानिनि नों जेने थिनोब्लाबो नों गाननांसिगौ, जेने थिनोब्लाबो नोङो गाननांसिगौ, नङाब्ला नों आंनि मान सन्मानखौ जाजोबसिगोन। बेबायदि मोनसे दावराव दावसिया खालामबाय थायो। बिमाया गाबनांबाय थागासिनो खिन्थु बिमाया थांनो गोसो गैया। बेबायदि मोनसे माबाया जागासिनो दङ आरोखि। ओमफ्राय बिसोरनो गानहोनाया माब्रै, एक्सुवेलि गावसिनि मानसिखायाखौनो खेबनै खेबथाम बेबायदि गानहोफ्लेबाय थायो आरोखि। दिनै नैबे बिथाङा गानहोफैबाय, गाबोन नैबे सासे बिथाङा गानहोफैलायबाय, समफोर नैबे सासे बिथाङा गानहोफैबाय, बेबायदि एकदम गानहोलायबाय थायो आरो। दा बेखौ खोनानो मोनदों सासे मानसिया एसेबांसिम जइन खालामनांगौ, खालामनानै पिकचारखौ फेरेंगा सारनो जमा होनांगौ, बेबायदि मोनसे परिकल्पना बिसोरो खालामदों आरोखि। फेरेंगा सारनिफ्राय जे भाबैलाबो जि बुद्धिजों थाङोब्ला थाखा बख'नो हागोन बिनि मोनसे दाहान्दासो खालामजोबदों आरोखि। खिन्थु फेरेंगा सारखौ देरहाहोनायनि बिसोरो खामानि मावाखै। आं बेखौनो सिन्था खालामदों, जुदि देरहानायनि खामानि मोनसेबो माबा स्टाइलानो गैयाब्ला बेयाव थानानै मा लाब जानो, बेखौ आं सिन्था खालामनानै बे जायगायाव थाब्ला जानाय नङा। बिनिखायनो आं खावलायनोसो लुबैदों रायजो राजा बिथांमोनखौ, सोरबाफोर आंबायदि गोसो जाब्रबनाय थांनो लुबैनाय बेबायदि रायजोफ्रा जुदि दङब्ला, सोरबा थांहां जुदि जादोंब्ला एकदम आं बादा होदों, खावलायदों, बेयाव थांनो नाङा। बेयाव थांनाय माने एकदम बेहेर गोथौआव गाब्र'नानै लानाय। बे बेहेराव गाब्र'हैयोब्ला बेयो जिन्दागि सिखारफिननो हानाय नङा। बेबायदि अबस्था जागोन आरोखि। आरो दा जोंनि निसिमानि जोंनि MCLA सार जेम्स बसुमतारी, बेखौ फेजेननांगौआबो सस्था नङा, बेखौ आरो फेजेननो हाया। आंनि बुंनांगौ बेनो।